गुबुन गुबुन हारि माहारिनिफ्राव बर'नि अनगायै गुबुनाव सोंलाय आपनालोके কি পাইছে होनना बुंबा আমি শান্তি পাইছে होनना बुङो तार बादे आमाक एको नालागेसो होनना बुंबावो। बायद'आ मा बुंदों बुजिखाबायना खोनाखाबायना बर'नि अनगायै गुबुन हारिफ्रा गोजोननाय मोनदों सियर राइट खोथाखौनो बुंदों बायद'आ। माखासे आयदाफोर लानानै गुबुन गुबुन दिनफोरनि बायदि दिनैबो भिडिअ लानानै फैदों आसा खालामो नोंथांमोना नायलांगोन। दा बिनि सिगाङावनो आं मोनसे खोथाखौ फोरमायनि जे राजनितिकआव गोबां रोखोमनि मानसि थायो नंगौ नाथाय नैबे बायदि मानसि जाय बिथाङानाखि कमेन्टआव बेफोरबायदि बुंहरबाय थायो आंखौ बेबायदि मानसिया जुदि राजनितिकआव थायोब्ला समाजा बा ओनसोला सान्थि गोजोना गोमालाङो बेखौ निस्सय बयबो हमदांनो हागोन। कमेन्टखौ नायब्लानो कमेन्टखौ नायलांबानो जाबाय। आं कमेन्टखौ स्क्रिनाव होना होबाय। दे बे जानानै थांबाय बे जेबो नङा बिदिया थाखायो थायोब्लाबो जेबो नङा। बिथांमोन बायदिया माब्ला गोसोखौ सोलायनानै लानो हागोन जे राजनितिकआ मा बुस्थु बेखौ मोजाङै बुजिगोन अब्लासो बिथांमोना बेफोरबायदि साननायनिफ्राय गोजानाव थागोन। जोङो नुबोबाय थादों जे माब्लाबा गबिन्द बसुमतारी बिथांजों हाग्रामा महिलारी बिथांजों रायलायनाय माब्लाबा बिआर फेरेंगाजों हाग्रामा महिलारी बिथांमोनजों खाथि जिरायनानै मिनिलायनाय बेफोरसो आसल राजनितिकआ बुंलायो बखिलायो बांसावलायो बेथ' बे स्वाभाबिक राजनितिकनि बेनो मोनसे आखुथायखा। नाथाय नैबे जायफोरनाखि कमेन्ट हरदों बेबायदि मानसिनि जिहेतु गोसो बेबायदि गोसोआसो माने ओनसोलखौ दुंहाव खालामो आरो गुबुंले खालामो समाजखौ। दा बे जानानै थांबाय जेखियानो जाया मानो दा बिपिएफ हान्जानिफ्राय खाम्फा बरगयारी बिथांखौनो एमपि इलेक्सननि थाखाय केन्डिडेट फोसावगोन होननानै 99% आसा दं होननानै खाम्फा बरगयारी बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। दा बिनिबो भिडिअ दं। आरो गुबुन फारसेथिंजों इउपिपिएलनि आइजो दैदेनगिरि बिना गयारी बायद'आ माखासे कमेडियान टाइपनि खोथा बुंदों आं एसे मिनिदों। बिथाङा थारैनो माबायदि खोथा बुंदों आथिखालाव प्रमद बर'नि जौगानाय बिटिआर जाखांनायनि उनाव गोजोन फैनाय सोर गोजोनखो बेखौ गावनि खुगाजोंनो बायद'आ मोजाङै फोरमायना होदों। आसा खालामो नोंथांमोना नायलांगोन। आरो गुबुन फारसेथिङै सिगांनि इउपिपिएलनि भाइस प्रेसिडेन्ट आरो सिडब्लिउसिनि मेम्बार बिन'द राभा बिथाङाबो इउपिपिएल हान्जाखौ नागारनानै बिपिएफ हान्जायाव ग्रोब जाफैबाय। आरो गुबुन फारसेथिङै खानि हेंथायै आसुआ बनजार लानानै ग्रोम हस्रिखावनानै प्रतिबाद खालामनायखौबो जों नुनो मोन्दों। दा बिदिब्ला भिडिअखौ लासैनो नायलांदिनि मोनफानि उनाव मोनफा गिबियावनो नायनि जे खाम्फा बरगयारी बिथाङा मा बुंदों। এখন নাই কারণ এখন নাই আমি রকিছো যে নোটিফিকেশনটো ফার্স্ট হোক নোটিফিকেশন হওয়ার লগে লগে ডিক্লেয়ার হব এইখিনি 99% আমার বিপিএফ দলৰ নেতাসকলে মোৰ নামটো কৈ আছে। নিশ্চিত 100% আমি জিকিম কাৰণ এতিয়া যেটো দেখা গ'ল যিমানবোৰ বিটিসি অঞ্চলত ধৰ্মাৱলম্বী আছে ভাষা ভাষী আছে জাতি গোষ্ঠী আছে বড়ো মুসলিম নেপালী রাজবংশী বঙালী গাৰো আদিবাসী রাভা সরনিয়া আপনার মদাহী সূত্রধর সকলোই দলে বলে ওলাই পেলাই এই এতিয়া সরকারের প্রতারণা উত্তর দিব বিচাৰিছে আৰু বিপিএফ দলে অল্টারনেটিভ মানে এটা অপশন আছে পার্টি গতিকে সেই বিপিএফ দলকে ভোট দি পেলাই জিকাই দিবৰ কাৰণে সকলোৱে সাজু হৈছে। बेखौथ' नुबाय नुनानै रायजो राजा नोंथांमोना मिथिबाय जे बिपिएफ हान्जाया सोरनो माने केन्डिडेटनि टिकेटखौ होगोन एसेबाबो हमनो हाखाबाय। दा बे जानानै थांबाय दानिया फैदो बिना गयारी बायद'नि एसे कमेडिखौ नायदिनि बिथाङा मा बुंदों। दिनै अरुणोदय आसनि मोनसै 1250 माबा 10 थारिख फैबानो रायजो राजा आइ आफानि मबाइलाव गाबफैजोबसै मालाय आइजोफोरा होमबा अरुणोदय आसनिया प्रमद बर' बा इउपिपिएल हान्जाया होनाय नङादां बायदेव ना इउपिपिएल सरकारा दिनै 5 बोसोरल' नङा जों 3 बोसोर जाबाय 3 बोसोरावनो
मोनसे गामियाव 80टा 60टा 70टा जों न' होनो हाबाय जानो हागौ सेन्ट्रेलनि स्किम बियो अब्लाबो गोदोबोथ' फैयोमोन ना बिपिएफनि समाव मानो मोनामोन दिनै इउपिपिएल सरकाराव माबोरै मोननो हाखो मोनसे बिसिडिसिआव बिदिनो 1000 1500 गाहाम दिनै मोनसे बिसिडिसिआवनो 3 बोसोराव मोननो हाबाय आरो 2 बोसोर दंबावोसो इउपिपिएल सरकार माने प्रमद बर' दैदेननाय सरकारा रावखौबो बासियाखै नांगाल जुंगाल होननानै बासियाखै बयबो न' मोनदों बयबो अरुणादय मोनदों दा बिथांमोन बायदि खालामोमोनबा रायजो राजा आइ आफाया गोबां खस्थ' भुगिनांगौमोन गामि दरसेयाव 80टा न' मोनदों बिसिडिसि मोनसेयाव बेसेबांबा हाजारथा न' मोनदों बेखौ बायद'आथ' बिराद मोजां बुंनो रोंबाय नाथाय इउपिपिएलआ लाबोना होफैमारदोंना बे न'खौ आंनि मिथिनायावथ' बै समाव बिपिएफनि आमोलावनो बेफोर न'खौ लिस्ट खालामनानै हरखानाय जादोंमोन जिअ टेग खालामनानै गासैखौबो रेडि खालामखानानै होनाय जादोंमोन बैफोर लिस्ट आरो बैफोर जिअ टेग खालामनायजोंसो बे न'खौ दिनैहाय रायजो राजाफ्रा मोनफुंनो हादों नाथाय खाफाला मोजां इउपिपिएल हान्जानिया जे बेनि क्रेडिटखौ दिनै बिथांमोननि सरकार थानायखाय बिथांमोना जों होदों होननानै लानो हाबाय नाथाय आं मिन्थिनायाव इउपिपिएलनि आमोलाव गंसेबो पिएमएवाइ न'नि सार्भे जायाखै सोरनो होनांगौ सोरनो होनाङा बिनि लिस्टबो जायाखै आं बेखौ रोखायैनो मिथिगौ अब्लाबो बिथांमोना दिनै देरगानानै लानो हादों जे न' होदों माबा होदों दा बे जेहक बुंखागोन बिसोरो इलेक्सनाबो खाथि जाबायथ' आरो दंबावो एसे नायबावनि मोनसे भिडिअ दा बायद'आ बेफोर खोथाखौ नुनानैबा मा होनगोनथाय मावदों इउपिपिएल आरो बिजेपि सरकारा मा मावगासिनो दं दा प्रमद बर' दैदेननाय सरकारा मा खालामदों रायजो राजा आइ आफानो मा होगासिनो दङ दा दिनै बयनिफ्रायबो देरसिन मा होदों बेनो जाहैबाय गोजोननाय शान्ति गुबुन गुबुन हारि माहारिनिफ्राव बर'नि अनगायै गुबुनाव सोंलाय आपनालोके কি পাইছে होनना बुंबा আমি শান্তি পাইছে होनना बुङो तार बादे आमाक एको नालागेसो होनना बुंबावो आं गोबां गामियाव हाबबाय दाथ' आङो दतमानि कर्डिनेटर हिसाबै आङो गोबां रायजो राजानिसिम हाबदों गामि गामि हाबदों बेयाव हाबनानै आङो रायजो राजानाव सोंदों नोंथांमोना दिनै इउपिपिएल आरो बिजेपिनि सरकाराव मा मोननो हाखो बिथांमोना होनदों गोजोननायखौ मोनदों बेनिफ्राय देरसिन सम्पति जोंनो नाङा बेनिफ्राय देरसिन सम्पति होनोबा जोंनि सम्पति मोननाया बेनो जे जोंनि गथ' गथाया न'आव सुख सान्ति थानो मोनदों गथ' गथाया मोजां शिक्षा मोनदों नैबेखौ बुङो बायद'आ मा बुंदों बुजिखाबायना खोनाखाबायना बर'नि अनगायै गुबुन हारिफ्रा गोजोननाय मोनदों सियर राइट खोथाखौनो बुंदों बायद'आ जे बिटिआर गोरोबथा जाखांनायनि उनाव इउपिपिएल आरो बिजेपि सरकार फैनायनि उनाव बिटिसि ओनसोलाव गुबुन हारिफ्रा गोजोननाय मोनदों राइट एकदम सिङाव थानाय खोथाखौनो बुंखादों बायद'आ मोजां मोनदां बेबायदि बुंनायनि थाखाय नंमारगौ थारैनो जों बर'फ्रा गोजोननाय मोनमाराखै बेखौ इउपिपिएल हान्जायाबो निस्सय आन्दाज मोनबाय जायनि थाखाय बायद'आ बे खोथाखौ बुंदों जायना हक रायजो राजाफ्रा भिडिअखौ नुनानैथ' बुजिखाबाय जे आथिखालाव मा जानो थांगासिनो दङ दे बे जानानै थांबाय गुबुन मोनसे भिडिअ दङ बेखौबो नायलांदो जे बिन'द राभा बिथाङा बिपिएफ हान्जायाव हाबफैनानै मा बुंखो आरो बेजों लोगोसे आसुआ खानि हेंथायै माबायदि आन्दोलन खालामदों बेखौबो नायलांफाबानो जाबाय বৰ্তমানৰ যিখন চৰকাৰ ইউপিপিএল বিজেপি নাইবা জিএছপিৰ যিখন সন্মিলিত চৰকাৰ তেওঁলোকৰ আঁচনিবিলাক চাবলৈ ভাল শুনিবলৈ ভাল কিন্তু তাৰ যিটো কাৰ্যকৰী কৰাৰ ব্যৱস্থা এইটো খুব সন্তোষজনক নহয় ভাল নহয় বুলি একেষাৰে ক'ব পাৰি তেওঁলোকে অকল টিআৰপিৰ কাৰণে কাম কৰে তেওঁলোকক টিআৰপি লাগে ডাঙৰ ডাঙৰ হোৰ্ডিং পোষ্টাৰ আৰিছে ঠিকেই কিন্তু ইয়াৰ যেটো কাৰ্যকৰীকৰণ হেতু কিন্তু খুব নিম্নমানৰ হৈছে তেওঁলোকে যিবিলাক আঁচনি এটা বৈশ্যমতি 1 বৈশ্যমতি 2 ইত্যাদি ধৰণৰ তেওঁলোকে নতুন নতুন আঁচনি উলাইছে হেতু নামটোহে হলনি কৰা হৈছে বৈশ্যমতি 1 বা বৈশ্যমতি 2 যিবিলাক মাটিৰ কাম কাজ তেওঁলোকে কৰিম বুলি কৈছে এই কাম কাজখিনি ইতিমধ্যে চলি আছে গতে হেতু কাৰো নতুন নাম এটা দি ফলে তেওঁলোকে এটা আঁচনি হিচাপে তেওঁলোকে ৰাইজৰ আগত উলিয়াই দিছে আসলতে এটো এটা এক্সিস্টিং পলিসিকে তেওঁলোকে নতুন নাম দি ফলে কৰা কাম হেতু এটা চাও আজিৰ তাৰিখত আজি কিছুদিন আগতে গঠন হৈছে অৱশ্যে সিএসবিএ নাই
BTC গভৰ্ণমেণ্টত চাকৰি দিব পৰাৰ ক্ষমতাটো অকল CSBৰ থাকে, চেণ্ট্ৰেল চিলেকশ্যন বৰ্ডৰ থাকে। সেই বৰ্ডখনেই নাই যিহেতু চাকৰি ক'ৰ পৰা দিলে, আৰু আমিতো দেখা নাই, ব্যৱহাৰিক দিশততো আমি চাকৰি দিয়া কাকোৱে দেখা নাই। গতিকে এইবোৰ মিছা কথা, এইবোৰ মানে কি আৰু এক ৰাজনৈতিক প্ৰচাৰৰ বাহিৰে একো নহয়। লেছ দেন ইনকলাব জিন্দাবাদ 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 ইনকলাব জিন্দাবাদ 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 ইনকলাব জিন্দাবাদ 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 অধখন ছাত্র জিন্দাবাদ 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 সন্থা আৰু অসমৰ 30 জনগোষ্ঠী সংগঠনৰ আহ্বান মৰ্মে আমি ধাৰাবাহিকভাৱে আন্দোলনৰ কাৰ্যসূচী আমি গ্ৰহণ কৰি আহিছো। আৰু চৰকাৰখনে যি ধৰণে এটা যুদ্ধংবিহী স্থিতি লৈছে, আচলতে আমি ধিক্কাৰ জনাইছো। শান্তিপূৰ্ণ গণতান্ত্ৰিক আন্দোলনৰ প্ৰতি চৰকাৰখনৰ ইমান ভয় কিয়, ইমান ভীতিগ্ৰস্ত হৈছে কিয়? শান্তিৰ কথা কয়, উন্নয়নৰ কথা কয়, ৰাজ্যখনত আন্দোলন দেখা পোৱা নাই বুলি কয়। আন্দোলন যদি দেখা পোৱা নাই, আমি এনে আন্দোলন কৰিছো নেকি? যি এখন আইন আমাক জাপি দিব বিচাৰিছে, এখন অসাংবিধানিক কলা আইন, যি আইনে আমাৰ ভাষা, সাহিত্য, সংস্কৃতিৰ প্ৰতি বিপদ কঢ়িয়াই আনিব, আমাৰ আইৰ মুখৰ মাত হেৰুৱাই দিব, সেই আইনখন আমি কেনেকে মানিম? অসম আৰু উত্তৰ পূৰ্বাঞ্চলৰ জনতাই কেনেকে মানি ল'ব? অসম আৰু উত্তৰ পূৰ্বাঞ্চলৰ অস্তিত্বৰ প্ৰতি ভাবুকি আনিব, ৰাজনৈতিক অধিকাৰৰ প্ৰতি প্ৰশ্ন আহিব, সেই আইনখন কেনেকে মানিম? যিখন আইন ৬ষ্ঠ অনুসূচী এলেকাসমূহৰ কাৰণে বেয়া, ILP থকা ৰাজ্যসমূহৰ কাৰণে বেয়া, যিখন আইন পাৰ্বত্য জিলা, কাছাৰ, ডিমা হাছাৰ কাৰণে বেয়া, সেইখন আইন অসমৰ আন জিলাৰ কাৰণে কেনেকে ভাল হ'ব পাৰে? আমি অসমৰ সামগ্ৰিক স্বাৰ্থত, অসমখনৰ স্বাৰ্থত, অসমখনক বিদেশীমুক্ত কৰাৰ স্বাৰ্থত আমি নিৰবিচ্ছিন্ন সংগ্ৰাম অব্যাহত ৰাখিছো। দীঘলীয়া আন্দোলন হৈছে, অসম চুক্তি ৰূপায়ণ হৈছিলে, অসম চুক্তিৰ পিছত আমাক কা আইনখন জাপি দিব বিচাৰিছে, যি কা আইনে অসম চুক্তিক উলংঘা কৰিব। আৰু সেইকাৰণে আজি ছাত্ৰ সন্থা ৰাজপথত ওলাই আহিছে। ছাত্ৰ সন্থা এই আইনখন কোনো কাৰণত মানি নলয়। ইয়াৰ সংগ্ৰাম অব্যাহত থাকিব, দীঘলীয়া হ'ব, শান্তিপূৰ্ণ হ'ব, গণতান্ত্ৰিক হ'ব। ন্যায়ালয়ৰ প্ৰতি আমাৰ আস্থা আছে, ন্যায়ালয়ৰ প্ৰতি ন্যায়ালয়তো আমাৰ যুঁজ অব্যাহত থাকিব। আৰু এই আইনখন যেতিয়ালৈকে বাতিল নহয় অসমৰ মাটিত, তেতিয়ালৈকে আমি এই আইনখন অসম আৰু উত্তৰ পূৰ্বাঞ্চলে শান্তিপূৰ্ণভাৱে গণতান্ত্ৰিকভাৱে প্ৰতিবাদ আমি আমাৰ অব্যাহত ৰাখিম।